दंफां सिङावनो आंखौ मख्राय मख्राय बुदोंमोन बाग्राय बाग्राय बुदोंमोन साला बे दंफांखौबो होख्लायफिननोसो गारगोन आं है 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 माथो बेलाय फैलासोलाय मा खालामनाय जादोंलै बिनियालाय मानास मावजि गेन्द्रि आरो मानास आग्रां एनजिअ'आ दंफां लाइफां दानफायनायखौ होबथादों सालाया बिगुर जियाबानो जाबायलै रा धोनि सातखौ दासो मोनदों टिभि दं गारि दं मुसलमाननि गरमा जाबाय थालो दावराव दावसिया जाबाय था लाइनालाय माथो जालायखोब्रा खावनाय लाइन नालाय बैयाव आलायनाया एसे मावबाय खोमा होदों उन्दुनि ना एसे उन्दुनि फैबाय था लाइन दिस्टार्ब होबा नोंबो मोनफ्लांगोनलै रखरा बिश्वजित सारा माने लाइननि बिला अभार जानायखाय दंफां साया औवा सायाव थानो होनायखाय दिनै जों नै गुवाहाटीनि एसे बाहेरायाव नैबे औवा सायाव दंफैयो आरो गासिबो नै मारै नारगल दंफां बैले दाबलो नुफैदोंमोन दाबानो रायजोफोरखौनो खिथाना होबाय नालाय ओंखायनो जोंबो दंफां साया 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 बेबायदिनो लाइट बिलबो होनो हाला नंमारगौ औवा सायाव जा थान्दा जामारो बिश्वजित सारा बुंमारदों नंगौ रायजो राजाफ्रा जायफोर गामियाव थायो अब्लासो बुजिगोन टाउननि मानसिफ्रा मिनिदों माने दंफां साया औवा सायाव थानो होनायखौ टाउन सहरनि मानसिफ्रा मिनिदों जायफोर गामियाव दं जायफोर गामिनि रायजो राजा बेफोरसो औवानि थान्दा बेसेबां दंफांनि थान्दाया बेसेबां अबा सायख्लुमनि दंफां लाइफांनि सायख्लुमनि बारा माबायदि बेखौ गामिनि रायजो राजाफ्रासो मिथियो बेनि थाखाय जों दा गुवाहाटीनि एसे बायह्रायाव दंफैयो आरो नायदो औवाबारि ग्रोम ग्रोम नै ओरैहाय माने फ्लेट लुगासिनो दं ओरैहाय सोरबाफोर लानो गोसोबा लाफैनो हागोन ओरैहाय प्रसेस सोलिगासिनो दं आरो उत्तर गुवाहाटी बियो नै सान्दुं गोसाबाबो जानाय लोंनायखौ खम खालायाखै नैबे ओंखाम नै ओरैबायदि बे ओंखाम नैबे बेदर सान्दुं गोसा गरमबाबो होगासिनो आरो ना मा गरम मोनदों गरम मोनबावाखैसो अरजोंसो दांदों नै माने बिश्वजित सारा होननायखाय औवा सायाव दंफैयो आरो जों औवा साया थान्दा नंमारगौ बिश्वजित सारा ओरैनो बुंमाराखै औवा सायाव जिरायोबा थान्दा आरो दा बेखौ बैसिम माने बेहाय मोनसे प्रजेक्ट जादों आरो बे प्रजेक्टखौ जों गासै लोगो नांनानै एसे बेखौ मावनाय जादों गयबारिसिम एकदम ओरैहाय नै ओरै बे फ्लेट जागोन आरो फ्लेट बियो नै दुम दाम दा सोलिगासिनो दुम दाम माने बेहाय सोरबाफोर फ्लेट लानो गोसोबा लानो हागोन आरो उत्तर गुवाहाटी बियो गुवाहाटीनि एसे बाहेरायाव आरो जिरायगासिनो जा थान्दा थान्दा मावगासिनो थान्दा बिश्वजित सारा माने लाइननि बिला
सानफा थोलो एसि आरो फांखा लगायोब्ला औवा थांनो होननायखाय जों दा गुवाहाटीनि एसे बाहेरायाव दं। दा बे बिश्वजित सार होननाय बायदि जों गुवाहाटीनि बाहेरायाव नैबे औवा आंनि उनाव थानाया औवानि साया ओरैबायदि थान्दा जायो।